जोंबो बेयाव खादों आरो उन्दुनोसो ओंखारबाय नै फुथुबाबो उन्दुबासै दहायो ओमफ्राय दा उन्दुनो ओंखारबाय आरो जि मोजांखा गुसु हाय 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 होननो थिननाया बाय सोमबाय खुलुमखांबाय खुलुमग्रा जायगाया बेयावल'खासोमोन ना हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि JDSP फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय बिराद गोबाव जाबाय आरोना लोगोफोर 2 मान्थ बारबाय खोमा ब्लग लाबोथाराखै आरोना जेरावबो थांनायबो जायाखै गरम बोथोर फारसेथिं गथ'आबो दा एसे दुस्थु जाबाय नालाय ओमफ्राय न'आव थानायखौनो मा ब्लग बानायबाय थानो होननानै ब्लग बानायाखै आरो आंना बिराद गोबाव जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ बावबायसो जानो हागौ आरोना नोंथांमोना आंखौ बावबायसो खोमा ओमफ्राय मा होनो शर्ट भिडिअ सम सम होबाय थादो आरो आङो रिल्सफोर होबाय थादो ओमफ्राय नायग्राफ्रा नायदोंबो थेंक इउ बेनि थाखाय बावाखै सोरबा सोरबा ओमफ्राय दिनै बेलेगाव एसे फैदों आरोना ओमफ्राय ओमफ्राय फैबाय थायो आंनिया गोसो जानानै दिनै ब्लग मोनसे लाबोनोसै ओरैनो गुसुङैनो होननानै लाबोबाय आरोना रायज्लायथारिखाय रायज्लायनोबो रोङाखै नोङो जोङो माबायाव फैदों आरो लोगोफोर सोरभगाव फैदों आंनि ब्लगा बेनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन आरोना थांनाय सेप्तेम्बर मान्थनिफ्राय सोरभगाव गरखिया गोखाइ मन्दिराव फैदों आरोना जोङो मन्दिर खुलुमनो गोसो जानायखाय इयाव मोनखायो दां माथो नाथुर सुबा ओमफ्राय जोङो मोनफैबायानो लोगोफोर फिसालाखौ फुथुबोनायावनो ओइ सिगांथिं लिंहरदो जों फुथुबोनायावनो आं टाइम मोनलायलाङासै आरोना ओमफ्राय दा मोनफैनानैसो लाबाय आङो ब्लगखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आं एसे देखायलांनोसै हानायमानि बारा गोबाव भिडिअ बानाया आरो ओरैनो ससे 8-9 मिनिटसोनि थाखाय दे मोनसै ना माबा नों नमन दाव जाथे लोगोफोर मोनफैबाय आरोना जोंहा र' सानैखौ देखायनो उनाव जा एसे जों मोनफैबाय नै मोनफैबाय उन्दुबोदोंमोन बाबा दसेल' उन्दुबोबाय नै थांनायाव जों नैबे औवा सिङावनो जिरायनानै थाबाय थानांदोंमोन जन्माष्टमियाव आरो बिराद गरममोन आरो एबारावबो फैबावगोन हाबहैनोसै फैबानो जाबाय नोंथांमोनाबो गोसोफोरखौ मोजां मोनो आरोना मन्दिरफोराव फैबाथाय खुलुमनो मोनबाथाय नै आंनिया जादो देखो हारसिं डिस्टार्ब जायोलै हमनो हाथ'वानो फारसेजों बेग केमेरा खालामनो नै लोगोफोर गेटआ मोनबायानो फैबाय थाखायोना इसोरलाय फट' खेबग्राफोरा थाबाय थाखायोना खेबजानांगौलै मोनसे नै गेटआ लोगोफोर हाबग्रोयैनि हाबग्रोयैनिथ' नमनसे आयौ नमनगोन फै नै लोगोफोर एसे मोजां मोनो लांदां लांदांनो ओमफ्राय फुजा दिनाव फैबाथाय जा एकदम होंगो दोंगो इ लामाया थाबायनोनो माने जायगायानो गैया जायो आरोना लामाया थाबायनो जायगा गैया जायो बैफोरावसो हाफोरावसो साथिफोरखौ सावनानै गालांनांगौ जायो बेयावहाय साथि सावग्रोनोसै आरो सावना लाग्रोनोसै जानो नागिरो
Rosari itu ada, lari dia sama. Kalau rawur itu. Ada. Pribadi kangen ada. Kipsi tidak makan. Wow. Itu dia sih betul. Minggu dulu. Ini. Ini lagi pergi. Mahang sih ya? Hang seraja. Mansipura hukar pini nama dia. Siap. Mama, ini apa? हांसोआनो लोगोफोर जायोना इखौबो मोनजाफेराखैना बुरजाथार दं इयो मेन मन्दिर सिङाव भिडिअ लानो होलाया भिडिअ फट' लानो आरो नेसो मामा हांसो नायदों ini bermain mama ini Mia ini mendudang mandir dia foto menselan nih dongfang jiji kayu logoफोर फालि ini बिथिंबो दा माबायावथ' जन्माष्टमीया बुंजोबगोन आरोना बेफोरो एकदम बुंजोबगोन मानो खायो आं मिथिया दाबो होमबाबो मालायफोरा खानायखाय आंबो खाबाय आरो माबा मोनसे दं भगबाननो मान होनाय होननानै सानबाय जि मोजां इयाव गुसुनो उन्दुनो ओंखारनाय नुदों जोंबो बेयाव खादों आरो उन्दुनोसो ओंखारबाय नै फुथुबाबो उन्दुबासै दहायो ओमफ्राय दा उन्दुनो ओंखारबाय आरो जि मोजांखा गुसुनो हाय होननो थिननाया बाय सोमबाय खुलुमखांबाय खुलुमग्रा जायगाया बेयावल'खासोमोन ना जायगायाथ' सिगांनि ब्लगाव आंनि फार्स्ट ब्लगखौ जाय नायदों एसे नुखाबाय नुयिफोरा ना नै जिउसोरां उन्दुनो ओंखारनानै एसे दिगदार होदों आरो आंखौ ओमफ्राय नै बिथिंजाय फुख्रि गिदिर दङ आरो ना लोगोफोर फुख्रि गिदिर बामनो थिनगासिनो आंखौ र'
नानै अबेदोंलाय जोंनियाव सखा होदोंमोन लोगोफोर Ding dang. Disana birat disturb खालामदो दिनै मोजां उन्दुआखैना इयो नाय लोगोफोर थांफिननोसैयानो जोङो नायनो हागोन लोगोफोर खुलुमनानै फैखांबाय आरोना जोङो फैफिनबाय जिसोरा जा दिगदार होदों दिनै एकदम बिमाजोंल' बामजानो नागिरो आरो बिफाजों थाबोनो नागिरलाया दिगदारथार खालामदो इयो जायाखै खोमा ओमफ्राय जोङो थांफिनबाय नोंथांमोना जाहैयो एसे देखायबाय आरो आङो ओरैनो ब्लगाबो बांद्राय देखायजोबाबो गोलाव जाथारोना मोनोना नायनो लोगोफोर ओंखाम उखैबाय ओमफ्राय र'दाव बरपेटा र'दाव साहा लोंलांसै पुरिफोर अमलेटफोर जालांसै जानानै थांसै आरो